फार्मासि माखाखौ सिल मारिबाय जाय बिलागा लाइसेन्स गैया सिल मारिबाय जाबो अनला ओंख्रिया दानिया हेल' लोगोफोर गिबियावनो बरायलायबाय दिनै बे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आसा खालामो बयबो मोजाङै दङ लोगोसे भिडिअखौ नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय थ' लोगोफोर जोंहा बड'लेण्डनि मानास हाग्रायाव थानाय टाइगारखौ जोखोम खालामदोंनो सानैसो सिखारिफोरा दा बिदिनो टाइगारा माने एकदम बिराद रागा जोंना दङ सिखार खालामफिनजोबो जाहैबाय बियो टाइगारा मिथिनाय बायदिब्ला आरो नोंथांमोनाथ' मिथिदों जानो हागौ मिथिगौ आं सोरनि बाथ्रा बुंदों बड'लेण्ड टाइगारखौ जोंहा सानैसो इउटुबारफोरा एसे एग्रांदोनो बिथाङा गावनि भिडिअ बुंदों मिस्टार एनिथिं एमजे ब्रादार बिराजादा बेनिफ्राय प्रान्जल ब्रादार बिथांमोननि मुंखौ बुंदों बिथाङा दा बिथांखौथ' रावबो हाखाया नङा होमबा बिथाङा गावनो बुंखायो गावजों रावबो हायानो जा गोबाङानो जेनलांबायनो बिथांजों जुजि बिनि थाखाय बिथाङा बुङो आं मुं मख'लायला दा बिथाङा सिखार खालामफिनगोन बिथाङा सिखार खालामगासिनो दा साफा सिखार खालामफिनगोन बिथांखौ जोखोम होबायना नोंथांमोना साबधान था बिथाङा सिखार खालामफिनगोन सिखार खालामबायानो प्रान्जल ब्रादारखौ दा प्रान्जल नार्जारि ब्रादारखौ मोनसे गोदान मुं दोनबायानो थ' लोगोफोर दिनै जोबोद गरम आं दखानावसो दङ माने सानजौफुआव ओंखाम जानो थाङासै बिराद सान्दुं गोसा थांलाय फैलाय बिराद खस्थ' मोनोना आं थाङासै आं बिस्कुट निउट्रिसन्स बिस्कुट लाबोनानै ओमफ्राय निउट्रिसन्स बिस्कुट लाबोबाय नै बिजों जानानै दै लोंना दङ आरो न'आव थांला आरो माने थ' मिस्टार एनिथिं एमजे ब्रादार आरो प्रान्जल नार्जारि ब्रादार बिराजा आदा नोंथांमोना साबधान थादो टाइगारा खुलाजोबगोन नोंसोरखौ मिथिबायना बेनिखायनो एसे साबधान थाबानो जाबाय थ' जायखिजाया दिनै माने जोंनि बाक्सानि रपयाव आरो थारमाने फार्मासिस्टफोर जाय बिलागा लाइसेन्स गैया बिथांमोनखौ सिल खालामदों माने ताला बन्द' खालामदों आरो तालायाव माबा सिल बुयोना सिल मारियो बिदि सिल मारिनाय आं नुफेराखैमोन आरो थारमाने दिनै ओमफ्राय नुबाय आरो आं दिनै सिलखौ माबोरै बुयो सिल मारिनायखौ नोंथांमोना नायलांनो हागोन नायबानो जाबाय भिडिअखौ नायलांदो लोगोफोर दिनै मा जादों रुपय मिथिगौ ना डाक्टरनि फार्मासि माखाखौ सिल मारिबाय जाय बिलागा लाइसेन्स गैया सिल मारिबाय जाबो अनला ओंख्रिया दानिया रुपयाव बाक्सा जिल्लानि रुपयाव जाय बिलागनाव माने लाइसेन्स गैया आरो फार्मासिफोरनाव बेखौ सिल मारिनाय जाबाय आं नोंथांमोननो दिन्थिनि हा আচ্ছা কি কাম কৰিলে ইয়াত আপোনালোকে ইয়াত আমি আগতো এবাৰ আহিছিলোঁ আহি ইয়াত ইনস্পেক্ট কৰিবলৈ পালোঁ কি তেওঁলোকে লাইচেঞ্চ নাছিলে সেইটো কাৰণে এবাৰ এৱেৰনেছৰ নিচিনাকৈ এবাৰ কৰি থৈ গ'লোঁ 1 মান্থৰ সময় দিয়া গ'ল যে তেখেতলোকে লাইচেঞ্চ বনাবৰ কাৰণে কিন্তু তেখেতলোকে এতিয়ালৈকে লাইচেঞ্চৰ কোনো কাম কৰা নাই তো যিসকলে লাইচেঞ্চ বনোৱা নাই তেখেতলোকক এতিয়া আজি আমি ইনস্পেক্ট কৰিলোঁ আৰু চিল কৰিলোঁ কিমানখন ফাৰ্মাচী চিল এতিয়ালৈকে আমি 3খন এতিয়ালৈকে চিল কৰিলোঁ আৰু এখন কৰিলোঁ ইয়াত তেওঁলোকৰ মানে গেপ কি আছে কি প্ৰব্লেম আছে একচুৱেলি এজ পাৰ ড্ৰাগছ এণ্ড কছমেটিক এক্ট
1940 প্ৰত্যেকজন ছেকশ্যন 18C মতে লাইচেঞ্চ হ'বই লাগে ড্ৰাগ চেলিং কৰিবৰ কাৰণে, মেনুফেকচাৰ কৰিবৰ কাৰণে। কিন্তু একেলগে চেল কৰি আছে, কিন্তু তেখেতলোকৰ কোনো লাইচেঞ্চ নাই। সেইটো কাৰণে আজি আমি ইয়াত আহিলোঁ ইনস্পেকশ্যন কৰি। এতিয়া যাৰ লাইচেঞ্চ নাই তেওঁলোকক চিল কৰিছোঁ। জিলাখনৰ কোন কোন স্থানত আজি চিল কৰিলে? আজি আমি পুৰী এৰিয়াটোৱে গৈছোঁ, পুৰী এৰিয়াটোতে আনিছে। কেতিয়াৰ পৰা এই পদক্ষেপ গ্ৰহণ কৰিছে? আমাৰ ডেইলি এইটো ৰুটিন চলিয়ে থাকে, আমাৰ ডেইলি আমি ইনস্পেকশ্যন কৰি থাকোঁ। আৰু আজি শালবাৰী পুৰী এৰিয়াত আজি আছোঁ কৰিলোঁ। ইমানৰ পিছতো আপোনাৰ লাইচেঞ্চ নোহোৱাকৈ ফাৰ্মাচীবিলাক চলাই আছে অবৈধভাৱে, এই সম্পৰ্কে কি ক'ব বিচাৰে আপুনি? মই আপোনালোকৰ জৰিয়তে এয়ে আহ্বান কৰোঁ, যাৰ লাইচেঞ্চ নাই তেখেতলোকক লাইচেঞ্চ সেইটোকে ভাবি আছোঁ এইখিনি কোনো লাইচেঞ্চ নোহোৱাকৈ চলি যাব পাৰে, তেনেকুৱা আমাৰ নিয়ম আছে, আমাৰ এজ পাৰ এক্টে চলিব লাগিব। सिल मारा होला आरो आं सिलिनाय नुफेराखैमोनलै दिनैसो नुफेरबाय। रावबो दांना माथो नाम्बार थायो नाम्बार थायो सब दिपे सब मारिजोबो नाम्बार दं मोरैनो नाम्बार दं मोनगोन थारमाने बहुद आशिबा दै गेलका डाइरेक्ट लाफा गेल नाम्बार लयेगा देखो नाम्बार लयेगा देखो लाइसेंस गैयै फार्मासि सिल मारिबाय হা অলপ কবিচোন কি হৈছে এটাই পুৰী বজাৰত অঁ চিল মাৰা হ'ল আজি। চিল মাৰা হৈছে মেডিকেল মেডিকেল মানে ফাৰ্মাচি ফাৰ্মাচী লাইচেন্স নোহোৱা ফাৰ্মাচি চিল মাৰা হৈছে হয় এইটোৱে ঠিক আছে।